बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो फिन आइफवालि पिकनिक स्पटआव। ओमफ्राय बेयावनो जोंहा समाज सिबियारि जिसया champramary सारखौबो लोगो मोनफैदों। दा आं बे सारनिफ्राय फंनैसो बिबुंथि लानो सानदों। नोंथांमोना जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडनो बिथांमोना जोबजासे नायलांनो हागोन। अब्ला नायलांनो हागोन। दिनै आङो आइफवालि पिकनिक स्पटआव बेरायफैनायजों लोगोसे समाज सिबियारि जिसया champramary सारखौ लोगो मोनफैदों। दा बिथांमोनाबो बेवहाय बेबायदिनो थिग पिकनिक जाफैनायजों लोगोसे गोबांथार गुबुन गुबुन जायगानिफ्राय जयै मोखां नायनायलाय पिकनिक जाफैनायखौ आं नुनो मोनदों। दा बिनि गेजेरावनो माबा मोनसे उद्देश्यफोर लानानै बेयाव पिकनिकफोर जाफैदों नामा सारा बेखौहाय मिथिहरनो थाखाय खावलायनाय थाबाय। गिबियावनो नैबे एसके बड' चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बिथांनि चेनेलजों गोबां बिदिनो जाथावै बुस्थुखौबो नुयो आरो जानाय जाथायखौबो नुयो। बिराद मोजां। माने आङो ओरैबायदि माबा खालामो, माने इउटुबारफोरखौ आं ओरैबायदि सापर्ट, मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि थ्रुयै गोबां जायगानि समायसाफोर आरो बबेबा माबा मोनसे खैफोद आफोद जानाय बेफोरखौ जों नुनो मोनो। धन्यबाद ब्रादारनिसिम। आरो नंगौ, जोङो बे पिकनिक स्पटआव फैनानैहाय आइफवालि पिकनिक स्पटआव फैनाय जि लावखार ओंखाम जानाय बा पिकनिक निउ इयारनि जि प्रग्राम जानाय, बे जानायजों लोगोसे जोङो दाब दाब जायगानिफ्राय 13, 14, 15, 16 बे मोनब्रै समस्तिखौ लानानैहाय बिनि प्राइमारि ब्लक डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो लिंहरनानै दिनै जोंनि CWC सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथां आरो बेजों लोगोसे जोंनिनो CWCनि अर्गानाइजेसन सेक्रेटारि मेम दं सासे। जोङो बेखौहाय CWCनि माखासे सेन्ट्रेलनि सावरायलायनायनि गेजेरजों माखासे दैदेनगिरिफोरजों जों सावरायनो बे प्रग्रामखौ जों खालामनाय जादों। आरो बेजों लोगोसे दिनै मोनब्रै समस्तिखौ लानानै बे प्रग्राम खालामनायावहाय दिनै नुजाफैदों बिथांमोना। आरो जोङो माखासे ओंखाम जानायजों लोगोसे जोंनि MP इलेक्शना मास मोनब्रैनि गेजेराव जानो थांगासिनो। बेवहाय जों माबायदि साखाफारा जों जानांगोन, जों मा मावनांगोन, नै बिनि बिसयै जों माखासे जों टक खालामदों। आरो जोङो दिनै बेखौनो आङो खावलायदों रायजो राजा जोंनि दैदेनगिरिफोरखौ, जोङो स्ट्रंयै खामानि मावनांगोन आरो जोङो मोजाङै मोजां जोङो जि MPनि केन्डिडेट सारखौ जोङो दैथायहरगोन होननानै जोङो बेवहाय जों गोख्रों थिरांथा लादों। आरो बेल' नङा, जोंनि बे आइफवालि स्पटआवल' नङा, सानजानिफ्राय सोनाब जोबजासिम जोंनि बेसेबां मानि वार्कारफोर दङ, बेसेबां मानि BPF दोलोनि दैदेनगिरिफोर दङ, गासैबो दिनै साखाफारा जानानै गासैबो खामानि मावगासिनो दङ। हरथि सानथि उन्दुनाय गैया, जानाय गैया, दिनै बेबायदि खामानि मावगासिनो दङ। आरो जि पिकनिक स्पटआव दिनै जोङो फैबाय, बे पिकनिक स्पटआव फैनायनि मेन खारनानो जाहैबाय जोङो गोदान बोसोरखौ बरायदों। बावैसो सिगां सारखौहाय BPF राजखान्थि दोलोआवहाय जयनिं जाहैनाय सारखौहाय गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों। सारा माहा उद्देश्य लानानै जयनिं जादों बिनि सोमोन्दै एसे गुवारै मिथिहरोब्ला मोजां जागौमोन होनना आं सानो। दिनै नंगौ, BPF दोलोआव आङो मानि थाखाय फैदों होननानै बुङोब्ला, दिनै आं गोबाव सम ससियेल वार्कार मावदों। थिगानो, रायजो राजाफ्रा बयबो मिथियो। दिनै आङो ससियेल वार्कार मावनायजों लोगोसे आंनि सायाव गोबां माखासे जेंनाफोर, माखासे सोंलुफोर, माखासे आनजादफोर दिनै आंनि सायाव नुजाफैदों आरो नुजागोनबोमोन। दिनै आङो दलाव थांनाय लोगो लोगो, दलाव थांखांनायनि उनाव आंनि बेसेबां मानि खामानि मावनाय, बेयो गासैबो आंनो पार्टिजों रायज्लायनानै बा सारमोनजों रायज्लायनानै बे खामानिखौ आं मावगोन होननानै दिनै आं BPF दोलोआव हाबबाय। आरो जोंनि माखासे मावनांगौ खामानियानो जाहैबाय जोंनि BTCखौ बासायनाय। मानो होननानै बुङोब्ला जोंनि BTCआ गोबां खैफोदाव थांगासिनो दङ आरो गोमानो थांगासिनो दङ। दिनै बिनि थाखायनो जोङो साफ्रोमबो इयुथ्सफोर आरो बेजों लोगोसे पेरेन्टसफोर आरो बेजों लोगोसे माखासे रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोर गासैखौबो आङो खावलायदों। दिनै बबे पार्टिया माबायदि मावनो थांगोन आरो माबायदि मावदों बेफोरखौहाय नुनानै जाहाथे मोजां लामाजों आगान होयो। आरो आङो दिनै बुंनो सानबावदों, जोंनिनो एक्स NDP बिथां बिक्रम बिग्राय नार्जारि
बिथाङा दिनै सासे एक्स एनडिएफबिनि गोख्रों मावथि दैदेनगिरि प्लास बेजों लोगोसे हाथियार लानानै संग्राम खालामबोनाय एक्स एनडिएफबिनि दिनै बिथांमोना दिनै बिपिएलआव मानि थाखाय फैखो जों बेखौ सिन्था खालामनांगोन फै जों ज' खामानि मावनि दिनै आंनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय ससियेल वार्कारजों लोगोसे ससियेल वार्कार माने रायजो राजाखौ अननाय आरो प्लास बेजों लोगोसे गासैखौबो जों खौसेथि मोनसे गोथों लामाजों थाबायनाय दिनै एनडिएफबिखौ लानानैसो दिनै बिटिआर सुक्ति जादोंमोन दिनै जाय एनडिएफबिखौ लानानै बिटिआर सुक्ति जादोंमोन दिनै बे बिटिआर सुक्ति खालामग्रा एनडिएफबिफोरखौनो बिथांमोनखौ दिनै सैमा बायदि बिथांमोनखौ दिनै होखारहैनायखौ जों नुनो मोन्दों ओरैबायदि आंनाव गाबखांनाय फैदों आंनि गोसोआ थानो हायाखै जाय मानसिफ्रा दिनै गावनि बिमा बिफा बिदा फंबायखौ नागारनानै दिनै गावनि जाथि खुरमा गावनि जिउखौ आथालाव दोननानै जाथिनि थाखाय दिनै नांहैदों बिथांमोना दिनै बेफोरबायदि खालामजायोब्ला जोंनि गोसोआव दुखु मोनखांनाय फैयो दिनै जोंहा लिडारफोर गैया नामा बेफोरबायदिखौ सावरायनो थाखाय जोंहा दिनै लिडारफोर गैया नामा बेफोरबायदि खामानिखौ दिनै सलुसन खालामना होनो थाखाय बेनि थाखायनो आङो जोंनि माखासे लिडारफोरखौ खावलायदों दिनै जोङो सोर लिडारा माबायदि मावहैयो जों बेखौ बुंनो थाङा अब्लाबो जोंनि जाथिनि थाखाय मावबोग्रा मानसिया जुदि बेफोरबायदि सैमा बायदि जुदि खालामजायोब्ला जोंनि गोसोआव दुखु मोनो दिनै आङो बेखौहाय जोबथा दुखु मोनदों आरो ओरैबायदि आंनि गोसोआव गाबदों हरनि समायाव 5थासिम आं उन्दुवाखै जेब्लानाखि सोरांदों 5:30 जादों अब्लासो आङो उन्दुदों दिनै आं दासिमबो बेखौ गोसोखांबाय थादों दिनै बेनि थाखायनो आङो जोंनि सारमोनखौ खावलायदों जाहाथे बिथांमोननि जि प्रब्लेम जानाय बे प्रब्लेम जानायखौ जाहाथे बिथांमोन सारमोना दिनै मोजां सलुसन खालामना होयो बेखौ आं खावलायदों गोजोननाय थाबाय सारा बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय स' थेंक इउ सार